बेखौ माबा मोनसे खोथा सोंनोसो आखाइ हमदोंना गाबरा ए पागल कुकुर बिलागर पागलामी মই बाहिर কৰি দিম बे फैसालिनि आखलखौ बोरैबाबा सेंग्रा बोरायग्रा बायदि नुखायो आं जोंनि सैथोआ बहा गोमाखो आंनि आइखौ बेबायदि जेबो गाज्रि दा होनदोंना आङो जय हाबा गिसावनि जय सिमा बराबरनि बेबायदि बेरामि हौवाखौ सैसिना जाहोस्लाय ज्राब गारनानै दिल्ली बेंगलरफोराव खामानि मावनायासो साबसिन नों बुजियाखै बिनि आखला एफा गाज्रि मोनबा जोंखौ माने एफा मोजाङै बरायना जिरायखो बे गामिया बे ओनसोला आंनि आखाइ मुथियाव आंनि इसारा मोनाब्ला थाम्फै मासे बिरनो हाया हिन्जाव माहारिनि जानानैब्लाबो सासे दावहारु जाना दावहा नांगासिनो दङ नों जेनाखै फैसालि नों जेनाखै